बारि साब डिभिजननि सिङाव नैबे सावदुर भिटा होननाय ओनसोलावहाय मोनसे लाइमोनफोरनि सांग्रांथि मेल खुंदों। बे सांग्रांथि मेलाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बे सांग्रांथि मेलावनो जोंनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंहा गियान सोरां बिथांखि होननाय मोनसे बिथांखि दं। बे बिथांखिनि आन्दारावहाय लाइमोनफोरनो फरायसाफोरनो 5000 5000 रां खरि होनाय जादों। बेनिबो मोनसे हाबाफारि दङमोन आरो गोबां बेहाय लाइमोनफोर एकदम उसिफावलायनाय लाइमोनफोरजों बाहागो लाफैदों। बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै लाइमोनफोरजों जों गोबां बाथ्रा सावरायदों। बे फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनि सायावनो जा, बे राजखान्थियाव बाहागो लानायनि बाथ्रायानो जा, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि इयुननि बाथ्रायानो जा आरो जोंनि लाइमोनफोरनि इयुनखौ माबोरैहाय गोजोन खालामनो बेनि सोमोन्दै बेहाय सावरायलायनाय जादों। बेयाव बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों जे जोंहा बिपिएफ हान्जाया जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल हान्जाया जाहैबाय जाफु आरो इयुन बिदिन्था। ओंखायनो जेसेबां जाफु दा सोलिबाय थादों बेयाव इउपिपिएल आरो जेसेबां इयुनाव जोङो थांबाय थागोन अब्लाबो इउपिपिएलखौनो मोनबाय थागोन। आङो बुंदों दहयनो जे बिपिएफ हान्जाया जेखि बुंबाय थाया बेखौ जोङो इउपिपिएलनिफ्राय फिननाय होबाय थानांगौ बिदि बाथ्रा नङा। बिथांमोना जुदि मोजां बाथ्रा बुङोबा जों फिननाय होगोन आरो बेबायदिनो जानला मोनला आवनायनाय बायदि जुदि बाथ्रा बुंबाय थायोबा जों फिननाय होआ। बेनो जे बिथांमोना रिजाल्ट खालि नेबाय थाथों। जेलानाखि रिजाल्ट जागोन सेप्तेम्बरनि जोबथा हाथायाव रिजाल्ट खालि नुगोन नोंथांमोना प्रमद बर' बिथाङा गोबां बिबांनि सिट लानानै सरकार दानानै बिथाङानो 2025निफ्राय 2030 मायथाइसिम बिथाङानो फिन खनसेबाव जोंनि बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दं। बिटिसि बिसायख'थिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ इउपिपिएलआ माला फोसावनाय जागोन? जेब्ला बिसायख'थिनि दिन थारिखखौ फोसावगोन अब्लानो जोंबो इउपिपिएलनिफ्राय बिजाथिनि फारिलाइखौ फोसावगोन। दाबो जिहेथु हाबानि दिन थारिखआनो जायाखै, इनभाइटेसन कार्डखौ साफायग्रोनांगौनि मा दरखार जादों? जेब्ला हाबानि दिन थारिखखौ थिग खालामनाय जागोन अब्ला जोङो हांख्राय बिलाइखौबो जोङो माने फोसावगोन। बेबायदिनो जेब्लानाखि जोंनि बिटिआर बिसायख'थिनि दिन थारिखखौ फोसावगोन अब्लानो जोङो बिजाथिनि फारिलाइखौ फोसावगोन।